खुलुमबाय। दिनै 22 जुन 2024 शुक्रबार 17 नं राजा लामा गवालपारा साखाथिनि दरंगी कासादालाव गंसे पेसेन्ट लानानै थांबाय थानाय एम्बुलेन्स गारिया दालांनि रेलिंनिफ्राय हरखाब बायना गोलैलांनायाव एम्बुलेन्सआ दैयाव गोलैलांनायाव सासे आइजोआ थैदों आरो बे जाथायाव गुबुन 4 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय मानमती बसुमतारी। एम्बुलेन्स गारिया गुबुन गंसे गारिखौ अभारटेक खालामनायाव बे जाथाया जादों। गुबुन जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय किकं बसुमतारी 50 बोसोर बैसोनि, महन बसुमतारी 22 बोसोर बैसोनि, साजिदुल इस्लाम 19 बोसोर बैसोनि। बे जाबाय एम्बुलेन्स गारिनि ड्राइभार आरो बसन्ती ब्रह्म चौधुरी 45 बोसोर बैसोनि। बसन्ती ब्रह्म चौधुरीखौ गवालपारा हस्पिटालनिफ्राय डिस्चार्ज खालामनानै धानुभाङा फारसे थांबाय थानाय समाव बे जाथाया जादों। तेलेंगानानि सासे एसआइआ सासे आइजो हेड कनस्टेबलखौ पिस्तल देखायनानै सिगिनानै जिनाहारि खालामनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। एसआइआ आइजो कनस्टेबलखौ बे जाथायखौ सोरनोबा खोन्थायोब्ला पिस्तलजों गावथारगोन होननानै सिगिना दोन्दोंमोन। नाथाय उनाव आइजो हेड कनस्टेबलआ बिनि सिनियर अफिसियेलनो थांनानै कमप्लेन फाइल खालामनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय पुलिस एसआइनि मुङा जाबाय भबानी सेन। उत्तर प्रदेशनि गसायाव सासे 28 बोसोर बैसोनि इन्जिनियारखौ न' साखाथिनि सुबुङा नंखाय जिनाहारनि केस होगोन होननानै सिगिनानै इन्जिनियारखौ बुथारदों। इन्जिनियारा गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। नंखाय केस होनो नागिरनाय आरो थैनाय सेंग्रानि गेजेराव सिगांनिफ्रायनो नांलाय खमलाय जाबोदोंमोन। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय भाइबब आसवाती। भाइबब आसवातीनि थैनायनि सिगां सुनील आसवाती मुंनि सुथुर आरो सुनील आसवातीनि नखरनि मानसिफोर पाप्पू, गाब्बू, मनज, आताल, राधा, दीपाली आरो गुड्डू मुंनि सुबुंफोरा भाइबबनि नखराव थांनानै अन्थाइ खुबैदोंमोन आरो गोबौ-आचार लानानै दावरावबो खालामहैदोंमोन। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो दायनिगिरिफोरनि सायाव एफआइआरखौ लानाय जाबाय। बशिष्ठ पुलिसआ गुवाहाटीनिफ्राय आयेननि बेरेखा बिहाराव जौ साप्लाय हरनो नाजानाय 799 कार्टननि जौ हमदों आरो जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय राजेश दास आरो बेखौ गुवाहाटीनि काइलीपारानिफ्राय एरेस्ट खालामदों। सासे जौ लोंनाय सुबुङा डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि सासे सिख्लाखौ केम्पास सिङाव थांनानै खोमसिनि खाबु लानानै हेरेस खालामनायनि थाखाय गाग्लोबनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बिशाल कर्मकार। बिटिसिनि थिखादारफोरा बिटिसिआव थिखा मोनाखै। प्रमद बर'आ 100 कौटिनिबो बांसिन रांनि थिखाखौ बिटिसिनि बाहेरनि थिखादारफोरनोसो हरदों। प्रमद बर'आ बायजोनि थिखादारफोरनो खाबु होगासिनो दं होननानै बिक्रम दैमारिया बुंदों। 100 करोड़निबो बारा फैसानि स्किमखौ प्रमद बर' बिथांनि सरकारा बिटिआरनि बाहेरनि कन्ट्रेक्टारफोरनो हरनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय आं लिस्टखौहाय नोंथांमोननो होनाय जागोन। नोंथांमोना बयखौबो एड्रेसजों लोगोसे बबे एरियानि कन्ट्रेक्टार, बबे जायगानि, बबे नलबारिनि, बबे कामरुपनि, बबे गुवाहाटीनि, बबे बङाइगावनि, बबे सनितपुरनि, धेमाजिनि नोंथांमोना नुजोबगोन। बिथांमोना जाहैबाय टटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टार। बे लिस्टआव जाफोरा दङ टटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टार। दा 100 कौटिनिबो बारा बिटिसिनि फैसाखौ मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' बिथाङा बाहेरनि कन्ट्रेक्टारनो हरदों। दा बै समाव मानगोनां बिपिएफ सरकाराव थानाय समाव मानगोनां राजीव ब्रह्म बिथाङा जेब्ला इएमनि पावाराव दङमोन, बिथाङा बेफोर प्रप'जेलखौ हरनानै दिल्लीयावहाय सेटआप खालामना दोन्दोंमोन बे फैसाखौ। नाथाय दिनै गभर्नमेन्ट गैला, बिपिएफआ हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार गैला। दा फैसाया फैबाय प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव, दा राननानै हरबाय बिटिसिनि बायजोनि कन्ट्रेक्टारफोरनो। दा बेखौ बुङोब्ला बै इउपिपिएलजों थाफानाय इएम, जिएम, एमसिएलए बा सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट बा बबेबा संगठननि दैदेनगिरिफोर बा बबेबा मोनसे लिडारगिरिफोर बिथांमोना मा सानदों, नङा होमबा?
एसेबां कौटि 100 करोड़निबो बारा फैसाखौ दिनै बिटिआरनि रायजोआ मोनजानांगौमोन। बिटिसिआ जादों बिटिसि रायजोनि थाखायनो, बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय बिटिसि जायाखै। बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ जादों बिटिआरनि रायजोफोरनि थाखायनो बिटिआर जादों, बिटिआरनि बायजोनि थाखाय मालाबाबो बिटिआर जायाखै। अब्ला जोंनि फैसाखौ जुदि लांबाय थायोब्ला, मोनसेबो डिपार्टमेन्टखौ बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा हगारानोब्ला लांबायनो थायोब्ला, अब्ला गमामायैनो प्रमद बर' बिथांनि सामसाफोरा, प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादार बिथांमोना माखौ जागोन? मानसिबो बोरै जागोन? गिदिर गिदिर बिल्डिं, गिदिर गिदिर न', गिदिर गिदिर गारि, बिटिसिनि मानसिया, बिटिआरनि मानसिया प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादारफोरा खामायनाङा मा? खामायनांगोन। बिथांनि मानसियानो मानसि जानांगोन। अब्ला जोंनो 5 लाख 10 लाख होयो थिकादारफोरनो, जों नुगासिनो दं। लाङो कौटि कौटि बिटिआरनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरा। प्रमद बर' सार, नोंथांखौ आं दिनै खावलायदों, हाजार बार बुंगासिनो दं, स्टप, बेफोरखौ स्टप खालामनानै मोजां मानसिफोरनो, नोंनि मानसिफोरनो बेफोर खामानिखौ गुदि तथ्य दं मिथिबाय। दा आरो आं मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंबावनो नागिरदों जे बिटिसिनि फान्डखौ, फैखानाय फैसाखौ 140 करोड़निबो बारा प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ इउज खालामनो हायाखै। रायजोआव मावनो गोनां खामानि गैला होमबा? रायजोआव डेभेलपनि खामानि मावनो गैला होमबा? 140 करोड़निबो बारा बिटिसि फान्डआ दिनै मावजाया लाखिनो ओरैनो थाफिनबाय, नङा होमबा? मानो थाफिनखो? मावनो गोनां गोबां खामानि दङ। नांगौबा XNDB-फोरनो रिहेबिलिटेसनफोरखौ 140 करोड़ गारना हो, IBS खालामनानै हो, स्टुडेन्टफोरनो IBS खालामनानै हो, गैजारोङिफोरनो न' बानायना हो, स्कुल कलेजफोरखौ रिपेयारिं खालामना हो। 140 करोड़खौ खामानि गैला होननानै मानो दिनफिनखो? बेफोरथ' सैथो खौरां। माबायानो दङ, नै माबायानो दङ, नै आं नोंथांमोननि सायाव होगोन। 140 करोड़ फैसाया दिनै मावनो हायासै होननानै बिथांमोना रिपर्ट होदों। आरो मोनसे खोथा दिनै आं रायजोनो बुंनो नागिरदों, नै थांनाय दाख्लैबावै आं मिडियायाव होबाय थादोंमोन, दिल्लीनि अफिसारफोरा, IPS IAS अफिसारफोरा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ पसिबल नङि बायदि नेगेटिभ सेन्टेन्सफोरजों माइनास लिरनानै हरदोंमोन। दा बे माइनासखौ बिथांमोना नङा नंखाय होननानै मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय नै थांनाय मैयानि दिनाव प्रमद बर' बिथाङा स्वीकार जादों जे बे माइनासआ नंगौ, फाइलाव आंबो नुदों। खोथाया नङा होमबा? आं बुंनाया नंखाय जाबाय होमबा? दा बुंदों पजिटिभ जाफिनबाय, बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जा बिथांमोना नेगेटिभ लिरदोंमोन बियो पजिटिभ जाफिनबाय, नोंथांमोननो होगोन। बेखौ मोनबाथ' जों मोजां, पजिटिभ जुदि जायोबाथ' मोजां, जानोसो नांगौ। मोजां मोजां दफाफोरा जाफुंनांगौ, स्कुल कलेजफोरा प्रमिसलेस जानांगौ, ट्राइबेल इउनिभार्सिटिफोरा जानांगौ, NIT-फोरा जानांगौ होननानैसो बुंदों। नाथाय दिल्लीया नेगेटिभ सेन्टेन्सफोरखौ लिरहरनायखायसो जों मानो बिदि लिरजाखो होनना बुंदों। दा बेखौ नंखाय सानदोंमोन प्रमद बर' बिथाङा पबित्र हदनाव बुंनो गोनां जाबाय, बे लेखाया नंगौ माइनासआ, दा बेखौ जों रायलायफिननानै पजिटिभ खालामनाय जाबाय। निश्चय हदनाव बुंदों खोमा आरो बुंदों। दा बिनिखायनो खावलायदों आङो बिटिआर रायजोनि बा UPPL दोलोनि आं सुथुर नङा। खामानिखौ गावनि मानसियानो मोनथों, बायजोनि मानसिया मोननाङाथों होनना बुंदों। कौटि कौटि फैसाखौ बिटिआरनि प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरिफोरानो, सेलादार बेलादार रायजोफोरानो, थिकादारफोरानो मोनथों, बाहेरानिया मोननाङाथों होननासो आं बुंदों। बेयाव माने मेगन सायो, नों मोनथों आं मोनथों सोरबाया मोनथों, आं मोनाब्लाबो, नङा होमबा? बेखौसो दिनै बुंदों। बेनिखायनो खावलायदों बायजोनो खामानि हरनायखौ स्टप खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिआव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर, गिदिर गिदिर बिजनेसमेना इस्टाब्लिश जानायखौसो जों दिनै लुबैदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।